खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ बिराद गेदेर मेकआप आर्टिस्ट फैदों जोंहानाव। मेकआप माने नै आइलाइनार, लिपस्टिक, काजल, ओमफ्राय आइशेडु इफोरखौनो लानानै माने देलायहोनो नागिरदों नै जोंहानि खाथिनिनो आरो नानिया मादैनि फिसाजो जोंहानि खाथिनिनो मा नाम मोनलायो आं बावगारबाय दे नों खोन्था हो बावगारबाय होनाबाथ' नों खोन्थानाय नङामोन ना। पन्जिका बर' ना पन्जिका माथ' पन्जिका बसुमतारी। ओमफ्राय दा बेसेयाव जाखो नोङो क्लास 1 ना क्लास 2 जाखो? क्लास 1 आव जाबाय। ओमफ्राय स्कुला मा स्कुलाव? सेन्ट जिभियार सालबारियाव आरो ना। क्लास 1 आव जाबाय नानिया। आयु इखौसो गानहोखाग्रोबाय देलायहोनो नागिरनाया। दे गानहो नोंनि गोसो बायदि आं जेबो बुंला। मानो होनबा इयो बिराद देलायहोनो माबा होनो बिराद मोजां मोनो आरो ना नानिया। ओमफ्राय एकदम आंजों फैनानै लोगो जाफैबाय थायो। आं हारसिं थाबाथाय मालाबा आंखौ नेफैबाय थायो आरो ना पन्जिका। ओमफ्राय दा एसे देलायहोनो नागिरदों आरो बियो। माबायदि देलायहोयो? भुतनिसो बानायो ना मासो बानायो? मोजाङै देलायहोयो ना मावजि बायदिसो बानायो? दा देलायहोनो नागिरदों बियो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो। बेखौ फानसियानो दानो दे नोंनि गोसो नङा। दे आंनि गोसो नङा ओंखायनोथ' नोंनिसो गोसो ना। नों देलायहोनो नागिरदों नालाय नोंनि गोसो आरो नों माबायदि देलायहोयो। मावजि बायदि बानायनाङा खिन्थु। नायलांबाय था नोंथांमोना। नांदोंना नाङाखै नोंसो मिथिगौ आंथ' नुवाखै दा। नायावसो नायनांगोन आं। नाङाखैनो सं गोरा थुआबो नांनाय नङा बारा। आयौ दिनै मावजिसो बानायगोन खोमा बे आंखौ। एकदम मोजां देलायहो। एसे फटकबो दिहुनसिगोन ना आङो। दे मोजां बारा बुरजा बुस्थु लायाखै। आइलाइनार ओमफ्राय लिपस्टिक ओमफ्राय आइलाइनार ओमफ्राय आइशेडु इखिनिल' लादों आरो ना। इजोंनो देलायहोगोन। आं आयना नायथ'ला होमबा नों दा देलायखांबा नायगोन आं। खिन्थु नायनो लुगैना नों माबायसा फोनदो। दे मोजां मोनदोंना थेवबाबो नांलाबाबो बेथ' नङाना। दे एबार मा मोनगोन? एबार खिलिबथेबनि र' खानजौखौनो दे आं एख' होनला नों देलायहोदो माबायदि देलायहोयो। मावजि रखम ना मावजि रखमसो देलायहोयो ना मासो देलायहोयो ना मोजांसो देलायहोगोन नोंसो मिथिगौ आरो। आयौ खिलिबबो थेबबावनोसै। खिलिबथेबा मा मोजां नुयो। दे होमबा वाव माथो नोंनिसायबो उन्दैसिन नुबाय आंखौलाय। खिलिब थेबनानै वाव नुखादों आङो। माबायदि मुसुगुरा खिखोहायला मुसुगुरा खिनाया दे दे खानाया जाबाय खानाय हनाया जाबाय। दे जाबाय दे जेथो खारबाय जेथो गैला। हा जानाय बायदि हासोसिनांगौ। दे फोनबावगोन ना जाबाय? फोनबावगोन नांला दे जाबाय ओमफ्राय मेकआप गं गोनां मै बायदि नुदों। गं गोनां माबा बायदि नुदों माथो। एबार सना
दे जाबाय जाबाय दे जाबाय ओमफ्राय Udah. जाबाय Benar. wah eyeshadow Aduh. Ya udah. Sagumian nuba minna titargan iya maoji Niko kenangan. oमफ्राय दा मा दङ Ailena. oh Iyo pun. yo dे Niko. फोन Nah, kerja udah. गैलिया दे अ इदि दोन Udah. दे Ayana udah. Nenek Boro. मोखाङा ओरैनो मावजि बायदि गांनानै दाग माखाया खाराखै मावजि बानायबाय नों आंखौ दिनै ए राम ए भगबान एसे बुरजाथार जाबाय नोंना फोननाया Bukan nanggo. नै Bukan kerja. Bukan apa jangan. निजेबाबो हुगारनो हागोन दे आंहानि Nini mak. Nang naik gak? गस्ला ओइ सानिखिनिखौ दे नों ओइ सानिखिनिखौल' हुगारना हो Aku pun lanjut lah. आयु फोनना लाजोबबाय आखायाव फोनना लायनाङा इयाव फोननानै दोन Iya. अ गस्लायाव गानलाना इ गस्लाखौ Nini. अ Kudi nang geli masih. थैद खुदैलायनो Nah. Nini kudi. नाङा खुदैलायनानै हुगारनांगौ जाहैबाय दे आयु मानो हुगारजोबखो दे नोङो ओमफ्राय गासिखौबो जेनेबा ना गोदान होनफिनसै हो सोरबा बुजानानै बुनाय बायदिसो नुबाय माथो सोरबा थिगसे बुजाना हरजानानै मेथाइ खावनो थांनानै ए भगबान नै नै फारसेया नै जाबाय दे Kasih. Orang yang gemuman. आइदै आंखौसो आं गिनबावबाय बापरे Ngapa? जाबाय ओमफ्राय Nih aku ibu nana. Tidak masuk kan? अख Roy ibu pun nana di kau lihat. जाबाय Roy. Nana. वाव रोंदोथ' दहायसो बोरैबा जादोंमोन दाना मोजाङानो जादों नैथिंजाय एसे नांबावगौ नै इयाव Hijau. Nih kelas. जाबाय नै पुरा मावजि बिमा बायदि नुथारदों ओमफ्राय खानायखौबो खागोन नामा Kain apa? Aku. आगारगोनस' आयौ एबारलाय मा आयौ इदि ए ओमफ्राय इदि ए ओमफ्राय Iya, aku pun. दे मा खालामनो नागिरदों आंखो आयु हाबा हरसिगोन नामा आंखौलाय हो गाबनिसैलां होनबा हाबा हरसिगोन नामा आंखौलाय गाबनिसै आं आयै Bye. हिन्जाव गोदानखौ एसे इदि दोनथाराहाय बे Man. आबै बानायबाय नोङो आंखौ आबै
नाय आबै बायदिसो नुथारदों ओमफ्राय आयै इनि सायाव आरो गांसेयाव आय बापरे इदि सोर खोन्थानाय देलायनाया इदि सोर गोजां बोथोराव थोर खनफिनानै थानायाव जि साखाना होनाय बायदिसो नुबाय आं नोंहानि देलायहोनायखौ मावजियानोसै ओमफ्राय आयौ सोर इदि देलायहोयो नायनाय मेगनाव फोननायखौ नाय बापरे आरो मुसुगुरखौ नाय नोंसा गुमैया नुनांगौबा बादावनानै सोरिलाय इदि होननानै खारगोन सिङाव ना खैखान दं बेयाव 1 2 3 नों गांथाम गांब्रैबो 4 5 मावजि बिमा बानायबाय नोङो आंखौ दिनै नोंसा गुमैया नुनांगौबा गिना खारगोन सोर फैखो जोंहानि न'आव होननानै इथ' जोंहानि मानसि नङा सोर इयो होनना सानगोन आं माबाफोरनि र' बिराद मोजां नै देलायहोथारबाय आंखो बैसागो मोनफैनायबा खाथिथारबा मोजां जागौमोन एबाजेनो मोसाहैनो हागौमोन पन्जिकानि देलायहोनायजों नै जाथ'बाय दिनैनि देलायनाया दै बैसागोआव देलायहोजालायगोन आं दे खेवनोसै आं बेफोरखो ओमफ्राय थेंक इउ स' माच जोंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय माने बे नानिया देलायहोनो आब' होनबाय थानायनि देलायहोजाबाय आङो बरिया देलायहोथारबाय नोङो पुरा मावजि बिमा देलायहोथारबाय नोङो आंखो गुमिया नुनांगौबा दा बादावनानै खारथारगोन बेसेबा 1 किल'मिटार गोजानाव स' थेंक इउ स' माच नायनायखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय ओरैनो न'आव थाबाय थानायनि मोनसे बानायबाय आरो बोथोरफोराबो बारा मोजां नङा नालाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो फै खाथियाव बाय बाय होननो बयखौबो थेंक इउ स' माच बयनिसिमबो बाय बाय थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव होन दे थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय